खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी बिटिआरनि जेसिन रं सबायजार बियाबनि गं 9 प्राइमारियाव गाज्रि जानाय लामायाव सेन्ड ग्रेभेल गारनाय खामानिखौ दिनैनिफ्राय जागायबाय। बिजनी जिल्ला यूपीपीएल और सुबाइजार ब्लक यूपीपीएल जथाई बिटिआरनि एम धनन्जय बसुमतारीनि मददाव गाज्रि जानाय लामा जेराव दैज्लां बोथोराव थांलाय फैलायनि जेंना हाब्रु जायो बे लामायाव बाला अन्थाइ एबा सेन्ड ग्रेभेल गारना होनाय खामानिया जागायबाय। दिनै गिबि खेब जागायजेननाय सानाव फस्लाबारि प्राइमारिनि सिङाव थानाय सिब्रुबारि गामियाव हाबग्रा लामाखौ मावजेननाय जाबाय। बिजनी जिल्ला यूपीपीएलनि आफादगिरि पनिन बर'आ फोरमायनाय बायदिब्ला ओनसोलनि रायजो राजाफोरनि खावलायनायखौ मान होनानै हान्थामेलाखौ मोजां खालामनो बे थांखिखौ लानाय जादों आरो बे बाला अन्थाइ गारनायाव खरसानि जेबो खोथा गैया, सरकारनि जेबो स्किम गैया होनना फोरमायो बिजनी जिल्ला यूपीपीएलनि आफादगिरि पनिन बर' बिथाङा। जिल्ला यूपीपीएलनि सिङाव थानाय सबाइजार ब्लकनि सिङाव फस्लाबारि पीसीडीसीनि सिङाव थानाय सिब्रुबारि गामियाव रायजो राजाफोरनि खावलायनायखौ मान होनानै सबाइजार ब्लक यूपीपीएलनि दैदेननायाव धनन्जय इएमनि आरो मददजों डाम्पार आरो ट्रेक्टरजों सेन्ड ग्रेभेल गारनानै होनाय जादों। मानोना दा दैज्लां बोथोराव जोंनि गामिनि लामाफ्रा गासैबो गाज्रि जाजोब्बाय आरो रायजो राजाफोरनि खावलायनायखौ मान होनानै जिल्ला यूपीपीएल आरो सबाइजार ब्लक यूपीपीएलआ दिनैनिफ्राय सबाइजार ब्लकनि सिङाव थानाय 8था प्राइमारिनि सिङाव गाज्रिथार जानाय गामियाव हाबनाय लामायाव सेन्ड ग्रेभेल गारनानै होनाय हाबाफारिखौ जागायबाय। यूपीपीएल हानजाया बेबायदिनो गामियारि आइ आफा रायजो राजाफोरनि दुखु सुखु बेफोर थासारियाव जों जेब्लाबो दङ। दिनैबो फस्लाबारि पीसीडीसी बा फस्लाबारि प्राइमारि यूपीपीएलनि सिङाव थानाय सिब्रुबारि गामियाव गामिनि लामाया जोबोद गाज्रि, दुरेटबारिनिफ्राय गामियाव हाबनाय लामाया जोबोद गाज्रि। बेखौ नोजोर होनानै जों दिनै बे गामिनि लामायाव सेन्ड ग्रेभेल गारनानै होनाय जादों। दिनैनिफ्राय बियो जागायबाय, गासै 8था प्राइमारियाव बेखौ खालामलांबाय थानाय जागोन। रां खरसानि जेबो बाथ्रा गैया। जोङो रायजो राजानि लुबैनाय आरो दाबिखौ मान होनानै जोंनि इएम धनन्जय बसुमतारीनावनो डाम्पार बा ट्रेक्टरा दंखायो। बिथांनि ट्रेक्टर आरो डाम्पारजोंनो आरो जोंनि महलदारफोर जायफ्रा सेन्ड ग्रेभेल बा बाला अन्थाइनि टेन्डार लायो बै टेन्डार आवलाफोरजों रायलायनानै जोङो बे सेन्ड ग्रेभेलखौ लाबोनाय जादों। बेवहाय खुनु बाजेट बा स्किम बेनि जेबो बाथ्रा गैया, खालिबोल' रायजो राजाया मदद मोननांगौ बे थांखिजों बे हाबाफारिखौ लानाय जादों।